नोंखौ जेबो जानो होआ आं दादै। सानसे समाव आदा रनिया नोंनि थाखाय आइजों बेसेबा नांज्लायोमोन। नाथाय दिनै खाफालखौ नाय, नों जोंहानि न'आव सफैबाय, नाथाय आदा रनियासो गैया। जेबो गिनो गोनांथ' गैया रिता, दसे उनाव सिरि मोनगोन ना बियो। गैया दे बारहुंखा, जेबो गिनो गोनां गैया। प्रेसारानो उथिखांमारदोंमोनब्ला बिनिया? औ प्रेसारानो दे। बे प्रेसारनि इन्जेक्सनखौ होखाबाय दे आङो, टेनसन लानांला। दा बियो दसे उनाव सिरि मोनगोन, दा एसे रेस्ट लानो होथ'दे। थेंक इउ दे रिता, नों गैयामोनब्ला मा जागौमोन। इउ वेलकाम, जेबो नङा दे। नोंखौ दिला आखायावनो दिनै मोनबाय, नोंहा दिनै सुटि दंमोन नामा? औ आंना दिनै सुटिमोन। औ दे, र' आं साहा फुदुंहैनि र'। दिनै माबायाबो गैया, फटमायाबो गैया। बारहुंखा साहा होनांथ'ला दे, आं थांसै दे। लोंला आरो लोंलांदो। लोंला दे बारहुंखा, लोंथ'ला। बेनिफ्राय र' फंसे खोथा, सोरमोन बियो बारहुंखा? आगोलथ' नुफेराखैमोन आं। नोंसोरनि आलासि नामा? औ आलासियानो दे, थैनि सोमोन्दो गैयाब्लाबो। माने? औ बिदिनो दे, आलासि। औ दे होनबालाय। दे आङो बेनिफ्राय मा मेडिसिन नांगौ बेखौ लिरना दोनदे माबायाव, बेखौ लाबोना होबानो जाबाय। आरो माबाफोर प्रब्लेम जाबा आंखौ फन खालायबानो जाबाय, नाम्बाराथ' दंखायो नोंना, खाथिनिनो मानसि। दे होमबा ना, थाथ'दो ना? औ दे, माबा प्रब्लेम जाब्ला आं नोंखौ फन खालायगोन दे। औ दे। थेंक गड, बे नार्सखौ दिनै मोननायखायसो खाथियावनो, नङाब्ला खोथाया गुबुनबो जानो हानायमोन। आदा रनिनि बिफाया मायबा जानायमोनब्ला, माने जेबो जाया दे। हेलौ, आं बारहुंखा बुंदोंमोन क'क्राझारनिफ्राय। बारहुंखा बुंगासिनो आङो। लं नाम्बार खोमालै आबै। नङा खोमा, र' मायबा बुंबाय थादों। हेलौ हेलौ। औ आं बारहुंखा बुंगासिनो, बारहुंखा क'क्राझारनिफ्राय। मा बारहुंखा? क'क्राझारनिफ्राय? सोर बारहुंखाबा? सोरखौ नांगौ? बारहुंखा? औ बारहुंखानो, क'क्राझारनिफ्राय बुंदोंनो। हेलौ हेलौ, खोनायाखै? हेलौ। औ आं बारहुंखा बुंगासिनो, क'क्राझारनिफ्राय। क'क्राझारनिफ्राय? ए मामोनबा, मानो फन खालायदोंमोनबा? औ आं फन खालायदोंमोन, माने नोंसिनि दादैया जोंहानाव दङ। मोजाङैनो दं आरो दा, प्रेसार उथिदोंमोन बियो, बेनिफ्राय दा सिरि मोनाखै, उन्दुनानै दङ। गिनो गोनां जेबो गैया, दा बियो मोजाङैनो दङ, उन्दुनानै दं आरो रेस्टआव दङ। माने एसे खर' गिदिंना गोग्लैदोंमोन सान्दुं गोसाखाय, प्रेसार उथिखांनो होननानै बुंदों आरो नार्सआ। जेबो नङा दे, टेनसन लानाङा, दा मोजाङैनो दङ बियो, उन्दुनानै दङ। गिनो गोनां जेबो गैया, जोंहानि न'आवनो दं आरो ना, रेस्टआव दङ। नोंथांमोना गियाबानो जाबाय, जेबो नङा दे। दिनै थांनो हायाबाबो गाबोन थांगोन बियो। दाहाय दादैया सिरि मोनब्लाथाय फन खालायना होगोन दे आङो। हे भगबान, जेबो गिनो गोनांथ' गैया, आंनि फिसाया मोजाङैनो दंना बियो? जेबोथ' गिनो गोनां गैयाना? दा उन्दुना दं नामा बियो? सिरि मोनाखै होनबा मानसिया? हे भगबान, आं बिखौ बुंखादोंमोन, सान्दुं गोसा, प्रेसार उथिखाङो नोंहा, थांनाङा दिनै होननानै। मानो थांनाय बे क'क्राझाराव? दालाय मा जाबावगोन? बाबाया बिदि जादों। जेबो गिनो गोनां गैया, दादैया सिरि मोनब्लानो आं फन खालायना होगोन दे। औ सिरि मोनब्लानो फन खालायना होदो बिखौ। आरो नै फैनो होनाङा दे, दा फैनो होसै दे। नोंथांमोना एसे खस्थ' खालायदो आरो, गाज्रि दा मोनसै। जों मायबा मोनसे खालायगोन दे, जोंबा क'क्राझारावनो थांनो हानाय। जायखिजाया बिखौ जेरावबो दा थांनो होसै दे। जों थांगोन दे, मायबा मोनसे खालायगोन दे। औ दे। गसिगोन र' दिरिङा। मैं नहीं कर सकता, नहीं हो रहा मुझसे। गबाय र', यस गबाय, दिरुंखौ बख'नो हाबाय आं। सर इधर देखो, मैंने हाथ की रस्सी खोल दी है सर। क्या तुमने कर दिया? कर दिया तुमने? उतार, रस्सी खोल दिया तुमने। चलो जल्दी करो, मेरा भी खोल दो जल्दी से। रुको सर। शाबाश उतार, जल्दी करो, कोई आने से पहले जल्दी करो। हाँ सर, हमें जल्दी भागना होगा यहाँ से।
जल्दी जल्दी चलो, कोई आने से पहले हमें जल्दी करना होगा। हाँ सर, हो गया। कोई आ तो नहीं रहा? हो गया सर, चलो अब। लेकिन कुठाल, हम कहाँ चलेंगे? चारों तरफ जंगल में यही लोग भरे भरे। सर पहले यहाँ से चलो, मेरे पास एक रास्ता है सर। पहले हम नदी के रास्ते से जाएंगे, जहाँ पे नदी का पार है उधर चलो सर, जल्दी। यहाँ से भागना पड़ेगा, जल्दी सर। हाँ, पहले यहाँ से चलते हैं सर। बे दैमानि लामाजों थांनांगोन, बे लामानि अनगायै आरो गुबुन लामा गैबावला। नाथाय बै फारसे गुबुन फारसेथिंबो थांनो हानाय नङा। बेखिं थांब्लाबो थाङै थाङै जंगाला बेनो जाहैगोन, बेखौनो मोनहैगोन। आरो बे दैमाया गोथौथारबो। बे खावसेथिं बारनानै थांब्लाबो बे हाग्राखौनो मोनहैगोन। बे जायगानिफ्राय आरो बिसोर मानसिनिफ्राय बारग'नो थाखाय मोनसेल' लामा दङ। बे दैमाखौ जोङो सिद्धायैसो बारनो हानांगोन, थोंजोङै। आरो बिनि थाखाय माबा मोनसे बानायनांगोन जोंफोर। दंफांनिथ' जानाय नंला दा। थालिर दंफांनिबाबो फेल बानायनानै सिदायै बारनो हानाय बायदि, सानै मानसि थिखांनो हानाय बायदि, बेबायदिनो भेलखौ बानायनानै जों बारनो हानांगोन। बेबायदिनो थाङै थाङै हाइवेसिम सहैनांगोन। आरो मेन खोथाया जाबाय, जोंफोरथ' दा लामाखौबो सिनायाना। ओरै थांब्ला मा मोनगोन, बिथिं थांब्ला मा मोनगोन। बे दैमायानो मोनसे लामा। जुदि दैमाजों बोहैलांफाबाय थायो, बे दैमाया थोंजोङै थांबाय थाब्ला मायबा नङा मायबा मोनसे जायगाथ' जोंफोर मोनहैखाथारगोन। आरो बे दैमायानो जोंफोरनो लामा देखायगोन। बिदिनो खालायनोसै। माबार थालिर दंफां माबार नागिरनांगोन। सारा मा दाबो सफैला हासुनो थांनाया? सार बेफोर जायगाफोरा दाखुफोरजों बुंफबजोबनाय। सारा अबेबा गोजानाव हासुनो थाखैथ'। सार बे मन्दिरावबो थाला आङो गाबोननिफ्राय। गाबोन आं गुबुन जायगायाव थांसिगोन, थाला आं बेयाव। मानोना बे जायगायाव आंखौ सोरबा सिनायगोन, आंनि सिनायनाय मानसि नुगोन बायदि मोनदों आं। आरो आं लुबैया जे आंनि बे खोथाखौ आंनि बिमाया मोनथिथों। आं माब्लाबाबो आंनि बे जिउनि, आंखौ जाय जोनोम होदों, बे बिमानि महरखौ आं माब्लाबाबो नाया। थैजासिम नायनो गोसो गैया आङो। जाय मानसिनि थाखाय आं दिनै बेबायदि अबस्थायाव दङ। जानो हागौ बियो आंखौ जोनोम होदों, फेदेरदों, फोलावदों। नाथाय फेदेरदों फोलावदों होननानै बेबायदिबो खालायनाङा ना आंखौ। आं नाया बिनि महरखौ, थैजासिम नाया आं। आरो बै न'आवबो थांफिना आङो थैफिनबाबो। आंनि लाइफआव, आंनि बे जिउआव सोमोन्दो, रिलेसन, बिमा बिफा फंबाय, बेफोरनि जेबो जायगा गैला। आंहा दा रावबो गैया, खाना आङो सासे भिखारि। आंहा रावबो गैया। गाबोन थांसिगोन आं बे जायगानिफ्राय। मानोना जुदि आं बेयाव थाबाय थायो, आंनि न'नि मानसिथ' रावबो गैलानो, आंनि थाखाय थैजोब्बाय बयबो। नाथाय थेवबोथ' बिसोर दासिमबो आंनि न'नि मानसि जानानै दङ। बिसोर जुदि नुनांगौ, आं बिसोरजों नुजाया, रावजोंबो नुजाया आङो। ओरैबायदि जायगायाव थांगोन आङो जेराव आंनि न'नि मानसिफोरा आंखौ नुवा। अबेबा पाहारिया जायगा, हाजोआरि जायगा, बै गुवाहाटि, बेफोरावसो थांसिगोन आं। बे गामि एरियायाव थाला आङो। बेयाव आंनि न'नि मानसिफोरा खाथि साफैनो हानाय आंनि। माबार ओंखार, क'क्राझार थांनांगौ। क'क्राझार? मानो? रायज्लायनायनि सम गैया, माबार ओंखार। मानो बुग्रोनाय? बेसे खामानि दङ न'आव, बेबायदि हरखाबनोलाय जेबो मोनथिया हसिया मानो क'क्राझार थांनांगौ जालायखो? बेसे खामानि दङ आंहा। क'क्राझारनिफ्राय सासे बारहुंखा मुंनि मानसिया फन खालायदोंमोन। बिनिफ्राय माथो जाखो माने बाबाया माने खर' गिना गोलैदोंमोन। ओमफ्राय बे बारहुंखा मुंनि मानसिया गावसिनाव लांना दोनहैदोंनो। दा बाबाया एसे नर्मेल फैबाय होननानै बुंदों आरो। मा? खर' गिदिंना गोलैदोंना? बेनिफ्राय दा मोजाङै दंना गैया बेलाय मानसियालाय? बेखौथ' रायज्लायबाय थानायनि सम गैला। थां माबार ओंखारहै। माने मोजाङैनो दं होनना बुंदों आरो, नर्मेल जाबाय होनना बुंदों। बे मानसिया फन खालायदोंमोन। बेनिफ्राय उन्दुना दं होननानै बुंदों बाबाखौ। हे भगबान, इसोर मा जाखो? आं बेसे बुंदोंमोन बिफाखौ सान्दुं गोसाथार ओंखारलांनाङा होननानै। नुदोंना दा खर' गिदिंना गोलैबाय, बिना प्रेसारा उथिखांदों बियो। हे भगबान, इसोर जेबो खालायनाङा बिफाखौ। मोजाङैथ' दंना? नों थगायाखैथ'? थगायाखै जेबो। बे बारहुंखाया बिदिनो बुंदों, उन्दुना दं होननानै बुंदों। थौ सानबाय थानांला, माबार ओंखारदो।
मा जायगा बेलाय सोरानाव दंफैयो आंलाय सोरानि न' जाखो दादै सिरि मोनबाय नोंखौ अबावबा नुदोंमोनलै आङो एसे मोजां मोनबाय ना दादै आं मोजां मोनबाय र' एसे नाथाय आं नोंखौ अबाव नुदोंमोन गोसोखांनो हायाखै आङो सोर नोङो बाबु आङो बारहुंखा आं दासो गोसोखांबाय नोंखौ आं रनिजों नुदोंमोन नों औ दादै नों जा सानदों बेनो आं रनि आदानि फंबाय आइनि मुङा रितु आरो आंनि बिफानि मुङा बक्सि नों बक्सि आरो रितुनि फिसाज्ला बारहुंखा आरोना औ आं गासैखौबो मोनथिखाजोबगौ नों आदा रनिनि बिफा आरो फार्स्टआव जा जालांदोंमोन आं बेफोरखौ सानबाय थाला जा जालांबाय मोनसे समाव जालांबाय आं बेफोरखौनो हमबाय थाला आरो नों सासे मोजां गथ' आं सानाखैमोन आंखौ जाय बासायगोन जाय आंखौ बासायदों बे लामानिफ्राय आंखौ लामायाव गोग्लैना थानायनिफ्राय जाय आंखौ थिखांना लाबोदों बेखौ नों जागोन होननानै बक्सिनि फिसाज्ला जागोन होननानै आं सानाखैमोन आं माने नों गाज्रि मोननाङा नाथाय आं नोंनिफ्रायदि बेबायदि मोनगोन आं बेखौ एक्सपेक्ट खालामाखैमोन माने नोंसिनि बाबाया बेफोरखौ बुंला दे आरोना जायखिजाया नों सासे मोजां गथ' आरो आं बेखौनो आसा खालायो नों सासे मोजां मानसि जा गाज्रि लामायाव दा थां गाज्रि खामानि दा माव आरो नोंखौथ' आङो नायनानैनो बुजिबाय नोंनि खामानिखौ नायनानैनो नों गाज्रि मानसि नंखाया आरो गाज्रि खामानि मावखायाबो लामायावबो थांखायाबो थेवबो आं बुंबाय आं नोंनि बिफा नङा देनाय नाथाय थेवबो नोंबो आंनि फिसाज्ला बायदियानो असे बिफा नङाब्लाबो आंबो नोंनि बिफायानो जाहैयो आं उन्दैनिफ्राय बिफानि अननाय मोनाखै आं नोंखौ बाबा होनना लिंनो हागोन नामा औ मानो हाया बाबा होनना लिंनो हागोन नोङो मानो हाया औ थेंक इउ बेनिफ्राय मोनसे खोथा हमनो हायासै आङो नोंसिनि आइयाथ' माने आइया आंखौथ' सैखाया नोंसा आइ थानायाव आंखौ माबायदि नोंनि न'आव लाबोखौ नोंसा आइया गैया आइ गैया पाटनायाव थांदों मोनसे खामानियाव थांदों बियो फैयाखै गोबां सम जाबायानो र' बाबा थाथ' आं एसे जाग्रा लायनि जाग्रा माने दाथ' आं प्रेसारनि पेसेन्ट जेबो जाथ'ला नामा औ आं मिथिगौ प्रेसारनि पेसेन्टआ जानला मोनला जानो हाया आइयाबो प्रेसार उथिना गेजेर मिथिगौ आं बे प्रेसार उथिनाय मानसिफ्रा मा जानो हागौ बेखौ आं माने बुजिखायो आं लाबोगोन दे आं नों जानो हानाय बुस्थुखौनो लाबोगोन नों एसे रेस्ट लाथ' औ दे होमब्लालाय उखैनायालाय उखैदों आंबो दे लाबो होमब्लालाय आं जानो हानाय बुस्थुखौनो गथ'आ मोजां माथो बिमानि गुनबो गैया बिफानि गाज्रि गुनबो गैया गथ'आ बिराद गियानिखा माथो बक्सिनि फिसालाया एसेबां मोजां आखलनि जागोन बेबायदि जागोन होनना आं सिमाङावबो सानाखैमोन बिराद मोजांलै गथ'आ आरो बियो आंखौ सैयामोनब्ला माने आंखौथ' बियो सिनायखायो बे लामा गेजेराव गोलैना थानायखौ नुनानै लाबोनाय नङामोन बियो मानसिया मोजांखा बियो आंखौ सिनायनानैबो आंनि गासैबो खोथाखौनो मिथिखानानैबो आंखौ गावनि न'सिम थिखांना लाना फैदों आंखौ बासायदों आंखौ नायदों रितुआ माबोरैबा मोनथिनांगौब्ला बेसेबा रागा जोंगोन बे फिसालाखौ सानखांनानै दुखुबो मोनदों आं सानसे समाव बे गथ'नि थाखायनो बेसेबा नांज्लायनाय जादोंमोन सानसे समाव बे बारहुंखानि थाखाय बेसे नांज्लायदोंमोन बे गथ'खौ जोनोम होनाङा होननानै बिनि थाखायनो बेसे नांज्लायनाय जादोंमोन नाथाय बे गथ'आनो दिनै आंखौ बासायबाय बे गथ'खौ गाज्रि जागोन गाज्रि मानसि जागोन होननानै बेसे नांज्लायदोंमोन बेसे बखिदोंमोन आंबो नाथाय इसोरनि माया दिनै जाय गथ'खौ मुगैदोंमोन बे गथ'आनो आंनि जिउखौ बासायबाय दिनै थारैनो आं दिनै बुजिमारबाय उदैयाव थानाय गथ'खौ गोरलै गथ'यै उन्दै गथ'फोरखौ बेबायदि गाज्रि जागोन गाज्रि मानसि बेबायदि गाज्रि बुंनो मोनमारा मानोना उन्दै गथ'आ इसोरसो भगबानसो जायो जाय गथ'खौ गाज्रि मानसि जागोन होननानै रायदोंमोन दिनै बेनो खामानियाव फैबाय
गुटाल, क्या ये सच में काम देगा? ये नदी के पानी को झेल पाएगा, नदी के भाव को? हाँ सर, आप टेंशन मत लीजिए, ये नदी के भाव को अच्छी तरह से झेल पाएगा। लेकिन अगर ये नदी के बीच में ही टूट गया तो हमारा क्या होगा? नहीं सर, नहीं टूटेगा। और सर, आप नदी का पानी देख रहे हो, ये सिर्फ गहरा है, लेकिन भाव और तेज कम है, तो हम धीरे धीरे से अच्छी तरह से चल सकते हैं। ये मजबूत है। पहले कभी ट्राई किया? पहले कभी नदी पे उतरे इस चीज के साथ? हाँ सर, उतरा। ये मेरे लिए फर्स्ट टाइम नहीं है सर। ये तो सर नदी है। हमारी असम पे फ्लड होता रहता है और हमारे गांव में भी फ्लड होता था कभी कभी। तो हम जब भी फ्लड होता है ना, बांध पानी होता है ना हमारे गांव में, तो इसी भेल के साथ हम यहाँ पे चढ़ के ही मतलब हम चलते थे वहाँ पे पानी के ऊपर। हमारे वहाँ वही चलता है, बांध पानी के समय, फ्लड के समय ये भेल ही चलता है सर, और ये बहुत काम का है। चलो सर, जल्दी चलो, बिलीव मी, कुछ नहीं होगा, हम है ना। ठीक है, आई बिलीव यू। चलो चलो फिर चलते हैं। हाँ सर, देरी करना खतरे से खाली नहीं है, जल्दी चलो सर।